मिथिजोबसिगोन आरो आंना गार्लफ्रेन्ड दंना गैया ओमफ्राय गोबाङानो सोंदों आं सिंगोल ना मिंगोल नोंथांमोना गासिखौबो बेफोरखौ मिथिजोबगोन। हेल' गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि माने बुंनाय बायदिनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय बायदि दिनै आं Q&A भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। ओमफ्राय बिनि गेजेराव माने बांसिन कुइसनानो जादों आरोना माने आंना गार्लफ्रेन्ड दंना गैया आरोना। Hey y'all, come look at this. दंना गैयाथाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो मिथिजोबसिगोन आरो आंना गार्लफ्रेन्ड दंना गैया। ओमफ्राय गोबाङानो सोंदों आं सिंगोल ना मिंगोल नोंथांमोना गासिखौबो बेफोरखौ मिथिजोबगोन आं बहा थायो मायो नोंथांमोना जास्ट भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आं गिबियाव बेखौनो बुंनो सानो माने बांसिनानो कमन कुइसन नालाय बहा थायो मा फरायगासिनो मा बेफोर माने कमन कुइसन नालाय बांसिनानो आं बिनिखायनो माने नामखौ बुंथ'लायला माने अकल जास्ट कुइसनखौल' पिक खालामनाय जादों आरो माने नामखौ बुंबाथाय माने बहुत गोलाव जालांगोन भिडिअआ आरो एखेथा कुइसनखौनो बार बार बुंबाय थाबाथाय नोंथांमोनाबो माने नायनानै गाज्रि मोनगोन। बिनिखायनो आं माने जास्ट कुइसनखौल' पिक खालामनाय जादों आरो ओमफ्राय नामखौ बुंबाथाय मा जागोन माने खायनैसोनिखौ बुंबाय आरो खायनैसोनिखौ बुङासै जोंनिखौ बुङासै बिदि टाइप जायो नालाय आं बिनिखायनो माने जास्ट अल कुइसनखौल' माने पिक खालामनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लानो बेयावनो गासिनिबो माने कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना मिथिजोबगोन आरोना माने मा जा सोंदों नोंथांमोना मिथिजोबनो हागोन आं सिंगोल ना मिंगोल बेखौबो मिथिगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दो बिदिब्ला दिनैनि Q&A भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। अब्ला जोंनि फार्स्ट कुइसननिफ्राय माने आग बारायनोसै आरो आगान सुरलांनोसै जोङो। अब्ला गिबि कुइसनानो जादों नोंना न'आ अबाव माने आंनि न'आ अबाव ओमफ्राय आंनि न'आ जाबाय डिस्ट्रिक्टआ धेमाजि ओमफ्राय माने पुलिस स्टेसना गगामुग ओमफ्राय गामिया बालिगाव आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंना डिस्ट्रिक्टआ अबाव बेनोखा धेमाजि ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसना जादों आं बेसेयाव फरायो आंना माने थार्ड सेमिस्टार फरायगासिनो पलिटेकनिक होननानै बुङो आरो ओमफ्राय बे पलिटेकनिकआ मा माने मोनसे जुनियर इन्जिनियारिं आरो जुनियर इन्जिनियारिं आंना माने फेशन डिजाइनिंनि पार्टआव फरायगासिनो आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंखौ बोरै सायारि बुंनो रोंनाय होननानै सोंदों आरो नेक्स्ट कुइसना आंखौ बोरै सायारि आं गोदोफोर माने बिदि रोङामोन आरो ओमफ्राय दा माने एसे फैलाबायो आरो माने गोसो सिंनिफ्राय दासो माने थांनाय बोसोरनिफ्रायसो एसे बेफोराव माने माबाजेनदों आरो नङाबा आंनि बेफोरनि बागै आंना जेबो नलेजआनो गैखायामोन। अब्ला जोंनि नेक्स्ट कुइसना जादों आंखौ माने सोंदों आरो HS पास जादों ना HSLC पास जादों आरो बेसे पार्सेन्टेज मोननानै पास जादों होननानै सोंदों आरो ओमफ्राय आं HSLC पास जादों बेबो कर'नायावसो फ्रि पास जानानै आरो कर'नायावसो फ्रि पास जानानै पास जानाय मानसि आरो ओमफ्राय एन्ट्रेन्स एग्जाम होबाय एन्ट्रेन्स एग्जामाव माने सिट मोनबाय ओमफ्राय दा बेखौ फरायगासिनो आरो पलिटेकनिकखौ। ओमफ्राय नोंथांमोनाबो सोर सोर बिदि आंनि बायदि फ्रियावनो पास जादों कमेन्ट बक्सआव थुनानै हरनो थाखाय लिरना हरनो थाखाय दाबाव आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंखौ मा एप्सआव इडिट खालामो होननानै सोंदों माने भिडिअखौ आं खालि काइन मास्टार इउज खालामो ओमफ्राय आं मबाइल केमेराजों बानायो आरो ओमफ्राय काइन मास्टार इउज खालामो ओमफ्राय इनशटखौ एसे एनै इउज खालामनाय जायो आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों सायारि लिरना हरनो सानो ओमफ्राय नाथाय बहा लिरना हरनो माने बियो बुजिना मोनाखै आरो बहा लिरना हरनो बेखौ सोंदों माने ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो आंनि गासिबो भिडिअआवनो माने डिसक्रिपसनाव इन्स्टाग्रामनि लिंकआ होना दोननाय थायो ओमफ्राय बेयावनो थांनानै माने आंखौ मेसेज खालामनो हागोन आरो बेयाव लिरना हरनो हागोन आरो ओमफ्राय आं दासान्दिसो माने गोबांनिखौनो माने सायारि लिरना हरनायफोरखौ माने बुंनो हायाखै आरो बिनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय मानोना आंबो सम मोननाय जायाखै नायस्लाबबाय थानो माने मेसेजफोरखौ माने रिप्लाइ आं इउटुबनि कमेन्टखौबो माने रिप्लाइ खालामनो सम मोनाखै आरो ना भिडिअ बानायनो सम मोनाखै बिनिखायनो निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना गाज्रि मोनना आं सम मोननाय लोगो लोगो गासिबो लिरनानै हरनायफोरनिखौ माने बुंना होनो थाखाय नाजागोन आरो ओमफ्राय नेक्स्ट कुइसनानो जादों जोंहा न'आव साबैसे दं होनना सोंदों आरो जोंहा न'आव साब्रै मादार फादार आं आरो ओमफ्राय फंबाय सासे दं। ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंखौ मा साबोनजों दुगैया होनना सोंदों माने ओमफ्राय मा साबोनजों बांसिन दुगैयो होननानै सोंदों जोंनालाय सेंग्रा मानसि जिटि साबोन माने साबोननि नाम नायलायलायनाय सम गैया आरो दा माने बे साबोन बिदि होननानै जास्ट हुनो मोनबानो जाबाय माने निरमा तिरमा जि लाक्स टाक्स गासिबो आरो माने हुनो मोनबाल' जायो जोंनो आरो हुफेरै साबोन माने मा हुफेरै दामिफोरखौ हुफेराखै बिदि आरो खम दामि जों लाक्सफोरखौ हुलाबायो नालाय। ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंनि ड्रिम आरो थांखिया मा होननानै सोंदों माने आंनि ड्रिमाथ' माने बिदि आंना जास्ट गावनि आथिङाव गसंनो हानानै जों थाखा खामायनो हायो आरो आं जे गैयै मानसिफोरखौ जों हेल्प खालामनो हायो जों बायदि गैयै न'खरनि माने बिराद प्रब्लेम जायो गैयै न'खरनिफ्राय नों दावखोलांनो थाखाय बिदि मानसिखौ जों सापर्ट होनो हायो बेनो आंना थांखिया आरो माने आं मा जागोन बे आं बुंथ'ला आरो ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसना जादों आंना GF दंना गैया आरोना बेनो मेन बांसिन कुइसना आं दा बे एन्सारखौ बुंनोसै आरो आंना गार्लफ्रेन्ड गैया आरो मा होननानै बुङो माने आं दा लाथ'वाबो आरो लाथ'नोबो गोसो गैखाया मानोना आं बेफोराव दा माने टाइम स्पेन्ड खालामनो लाब गैया दा जोंना बैसोआ बैसो
बे बैसोआव माने जों जुदि गार्लफ्रेन्डनि बेफोराव जुदि टाइम पास खालामोबा जों बे बैसोखौ आरो उनाव थांनानै जों नागिरना मोनफिननाय नङा बेनिखायनो बे बैसोआ जोंना दा केरियारनि सायाव माने फिउचाराव जों मा जागोन बेनि सायावसो माने जों दा आगान सुरनो गोनां दा माने नङाबा जोङो उनाव जों बे बैसोखौ नागिरबाथाय जों जेब्ला बैसोआ बारग'लांगोन अब्लानि समाव जों बे बैसोखौ नागिरनानै मोनफिननाय नङा माने बेनिखायनो आं दा गोसो गैथ'ला रावजोंबो बिदि माने गावनि लाइफ गावनि मथे थागोन आरो आंखौ सोंदों एक्स साबेसे दं होनना माने गोदो एक्सआथ' दंमोन आरोना एसे बुरजायैनो आं मेनसन खालामथ'ला दा साबेसे दं मा दंमोन आरो एसे ओमफ्राय जोंना सोंदों नेक्स्ट कुइसना मादार फादारा मा मावो होननानै सोंदों आरो आं बेखौ बुंथ'नो थांला मादार फादारा मा मावो आं बिसोरनि माने पार्सनेल माबायाव हाबनो थांथ'ला आरो बेखौ आं माने बुंनो थांथ'ला ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं आंखौ मा जायगायाव फरायो आरो कलेजनि नामा मा होननानै सोंदों आरो आंना फरायनायनि जायगाया जाहैबाय माने गुवाहाटियाव थायो आं गुवाहाटियाव फरायो ओमफ्राय कलेजनि नामा जाबाय आसाम टेक्सटाइल इनस्टिट्युट होननानै बुङो आरो बेनो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंखौ मालानिफ्राय इउटुब चेनेल खुलिदों होननानै सोंदों आंना इउटुब चेनेल खुलिनाया माने 1 बोसोर जाबाय आरो दासिम माने 1 बोसोर जाबाय 1 बोसोर एसे बारबाय आरो ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसना जादों आं इउटुबनिफ्राय बेसे फैसा खामायखो होननानै सोंदों माने आं दासिमबो इउटुबनिफ्राय माने फैसा खामायथ'नो हानाय जाथ'वाखै आरो माने आंना भिडिअआ गुसुं जायो नालाय बेनिखायनो माने एसे प्रब्लेम जायो माने गोलावबाथाय एसे मोजां जायो आरो आंना गुसुं ना आरो बेयाव माने मिउजिक लगायोना बेयाव गोबां कपिराइट फैयो माने बेनिखायनो दाबो आं थाइसेबो मोनजेननाय जायाखै आरो मोनबाथाय नोंथांमोना आंनि चेनेलाव बिदि कन्टेन्ट नुनो मोननाय नङा बेलेग कन्टेन्टसो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय वेट खालामबानो जाबाय आं थाबैनो बेलेग कन्टेन्ट लाबोनो नाजागोन जेब्ला फैसा फैगोन आंनावबो दा पार्सनेल फाइनान्सियेल माने गैया नालाय आंबो दा फरायगासिनोसो बेनिखायनो एसे प्रब्लेम बेफोरखौ मावनो थाखाय एसे प्रब्लेम जायो माने जुदि फैगोन अब्लानि समाव नोंथांमोना आंनि चेनेलाव एकदम नेक्स्ट लेभेलनि माने कन्टेन्ट नुनो मोनगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसना दं आंनि फेभरेट कालारा मा होननानै सोंदों माने आंनि फेभरेट कालारा मा माने बेनो गोसोम ब्लेक एन्ड व्हाइट बेल' ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसनखौ सोंदों आंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेस फेभरेटआ सोर होननानै आं बिदि फेभरेट होननानैथ' रावखौबो माने मेनसन खालामथ'ला आं गासिखौबो मोजां मोनो बयखौबो मोजां मोनो बयनिखौबो नायो बेनो ओमफ्राय आरो नेक्स्ट कुइसना जादों आं बेसे इयारनि आं दा 19 बोसोर जाबाय 19 इयार जाबाय आं 2003 आव जन्म जादों आरो उन्दैसो बारा गिदिर नङा ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय आंखौ न'आव मा होनना गाबज्रियो होननानै बुंदों आरो आंखौ माने न'आव राजा होननानै गाबज्रिनाय जायो आरो ना गाइस मा होनना बुङो बेनो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों जोंहा न'आव साबेसे दं आरो सोर बुंखाबाय आङो जोंहा न'आव साब्रै मादार फादार आं आरो ओमफ्राय फंबाय सासे ओमफ्राय आरो जोंहा बिहामजो सानै फैनो दंबोयो आरो बे उननि खोथा फिउचारनि आंनि आरो फंबाय सासेनि बेखौ लानानै लाबाथाय माने 6 जन जायो आरो गोबां माने सानबावोबाथाय फिउचाराव गथ' गथायनि लाना गोबां जाबावो बेखौ बुंथ'ला दे ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं माने आं सिंगोल ना मिंगोल आरो बेखौ आं बुंखाबाय आं सिंगोल लन्डासो आरो ओमफ्राय दा गार्लफ्रेन्ड गैथ'वा ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आंखौ मा जाथिनि जिएफ लागोन होननानै सोंदों माने मा जाथिनि होननानै नङा माने जाथिखौ रावखौबो बुंनानै लाब गैया बर'बा बर'खौनो लागोन जि मोनो बेखौनो लागोन आरो आंनि गोसोआ जायखौ हास्थायो जायखौ मोजां मोनो जों सानैजों गोरोबलायबानो जायो मानसिनो जाथिनि बेयाव माबा गैया आरो अब्ला जोंनि नेक्स्ट कुइसनानो जादों आंखौ सोंदों माने भइसखौ इडिट खालामोना माने डाइरेक्ट होयो होननानै सोंदों आरो माने बारा इडिटबो खालामा जास्ट एसे स्लाइडै खालामो आरो नों जेब्ला माने अबेबा ओंखारलाङोबा जों सेंग्रा मानसि जेरै खानायफोराव थाव सब होननानै थाङो एसे बिदि आरो एसे जास्ट स्लाइडल' इडिट खालामो ओमफ्राय जोंना नेक्स्टआ जादों कुइसना आं लाइफआव माबायदि वाइफ हास्थायो होननानै बुंदों माने माबायदि वाइफ मोननो हास्थायो माने लाइफआव आंना वाइफ हास्थायनो माने बिदिनो आंनि फिलिंसखौ बेबो बुजिबानो जाबाय आंनि दुखु सुखुआव बेबो लोगोसे थाफाबानो जाबाय आंनो बिदिखौल' नांगौ ओमफ्राय आंना नेक्स्ट कुइसना दं आंखौ इंलिश मिडियामाव फरायनाय ना आसामिस मिडियामाव ना बर' मिडियामाव होननानै सोंदों आं इंलिश मिडियामाव फरायनायमोन आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं मा समाव दुगैना बांसिन मोजां मोनो होननानै सोंदों आरोना ओमफ्राय आंना बिदिथ' सम गैया बाट माने नाथाय बेलासि समाव एसे दुगैनानै बांसिन मोजां मोनो आरो गरम बोथोराव 5टा 6टाफोराव एसे दुगैनानै एसे बांसिन फ्रेश मोनो आरो हराव उन्दुनो थाखाय बेनो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं इउटुबनि थांखिया मा आरो इउटुबाव माने मा मिजिं दं होननानै माने सोंदों आरो माने इउटुबनि थांखि माने आंना बिदि डाइरेक्ट थांखि होननानै गैया आं मा मावो बेखौ आं माने एक्सप्रेस खालामनो गोसो जायो आरो माने मानसिफोरनो थाखाय आं माबा मोनसे जुदि आं इउनिक देखायनो हायोबा बेखौ जेन मानसिनो फोरोंनो हायो मानसिनो खोन्थिनानै आंनिफ्राय 1000 जननि बिथोराव 1000 जना सोलायनांनाया सासे सोलायबानो आंनि थाखाय बहुत मोजां आरो दा सोलायथ'नाय बिदिनो कन्टेन्टआ फैथ'वाखै फैगोनसो नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय आं होनो नाजालांगोन आरो जास्ट माने 1000 जननि बिथोराव सासे सोलायबाबो बेनो आंनि थाखाय बहुत जागोन आरो फैगासिनो बिदि कन्टेन्टआ थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना थायो जादों माने आं बहा थायो होननानै आं बुंखाबाय बेखौ आं गुवाहाटियाव थायो आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आं मा ओंख्रिखौ बांसिन मोजां मोनो होननानै बुंदों आरो
ओंख्रि माने बिदिथ' माने गासिबो ओंख्रिखौनो मोजां मोनो जालाबाय थाखायो नालाय मोनसेखौल' हदाय जाया नालाय खिन्थु नाथाय थेवब्लाबो माने अनलाजों दाउजों बेयो बर'नि आरो सबायजों साम'जों बिदि टाइपफोरा बांसिन एसे गोथाव जायो आरो ट्रेडिसनेल नालाय सोलास्लिलायनानै जायो आरो बेफोरखौ ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना जादों आं मा कालारनि गस्ला गानना मोजां मोनो होननानै बुंदों माने गस्ला माने आंना ब्लेक वाइट बेनो आरो ब्लु बिदि टाइपफोरखौ एसे मोजां मोनो आरो माने कारा कालार नङा लाइट कालारफोरखौ एसे मोजां नाङो आरो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं आं इन्स्टाग्रामाव भिडिअखौ बानायो नामा होननानै सोंदों माने आं इन्स्टाग्रामाव भिडिअखौ बानाया रियेल केमेराजोंनो बानायो ओमफ्राय काइन मास्टाराव एडिट खालामो बेनो ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसना दं आंनि इउटुब चेनेलनि खुलिनायनि बेसे गोबाव जाखो होनखो आं बेखौ बुंखाबाय इउटुब चेनेल खुलिनाया 1 बोसोर जाबाय आंना नेक्स्ट कुइसना दं आं माने बयनिख्रुइ बबेसिन सोर लोगोखौ माने बांसिन मोजां मोनो होननानै बुंदों आरो माने बिदि लोगोखौथ' मेनसन नङा गासिबो लोगोआनो गासिबो मोजां गासिबो बेनो आरो अब्ला दिनैनि माने Q&A भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोना मिथिखाजोबबाय आरो सिंगोल ना मिंगोल गार्लफ्रेन्ड दंना गैया बेखौ नोंथांमोना मिथिखाजोबबाय आरो आं नोंथांमोननि माने कुइसनखौ आं बुंलांजोबखाबाय आरो माने बेयाव माबाफोर सोरनाबा जुदि थालांदोंबा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा निमाहा होबानो जाबाय आरो नोंथांमोना जेरै आंखौ सापर्ट खालामदों गिबिनिफ्राय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो 30K जागोन होननानै आसा थाबाय अब्ला जों माने नेक्स्ट भिडिअ ज'नो लोगो मोनलायनोसै अब्लासिम टेक केयार टाटा बाय बाय